खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडियोआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर आङो खामानियाव दिनै थाङाखै मा होनो फुङावनो दुगैनाय जायो ओमफ्राय आङो खामानिनिफ्राय फैग्रा दुगैफैयो नालाय बेनिखायनो गगा मोननो नागिरदों आंना गगा मोननो नागिरबाथाय खर' सायो बेनिखायनो आङो दिनै खामानियाव थाङासै आरो ओमफ्राय खामानियाव थांनायनिफ्राय भिडिअ बानायनायबो जाला ब्लग बानायनाय जाया ओमफ्राय नोंथांमोननि भिडिअफोरखौबो नायनायखौनो जाया गाज्रि दामोनदे लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै एसे भिडिअ बानायनोसै आरो न'आवनो थानानै उन्दुगासिनोसोमोन आङो खर' सानानै ओमफ्राय हौवाया अमा बेदर लाबोदों ओमफ्राय संनो खिथादों ओमफ्राय दा संनोसै आरो बाबायाबो स्कुलाव थांदों जोंना लकेल अमा बेदरनो ओमफ्राय आं माजों संगोन माजों सङा जागासिनो मैथा गोखाजों जानो सानदोंमोन ओमफ्राय जोंनाव मैथा गोखा गैया नालाय आं न' खाथियावबो सोंहैदोंमोन ओमफ्राय बिस्रानावबो एबार मैथा गोखा फोआखैनो गैया ओमफ्राय जोंहानिया मैथा गोजासो दङ दाख्लैबावै मैथा बाथोन जाखांबाय ओमफ्राय आरो अमा बेदरजों मैथा संनायबो दाख्लैबावै नङा गोबावानो जाबाय भिडिअ मोनसे होखानाय दं बेनिखायनो जोगोनार थाइसे दङ बेजोंनो संनोसै नामा होननानै सानगासिनो माजों जागोन माजों जाया जायो ओमफ्राय लोगोफोर आंना दाख्लै माबा अरदों होननाया माख्रायासो अरदों ना मासो जादों मिथिला आरो नै रानबाय ओमफ्राय नैबेखिनो बाबानियावबो बेखिबो जादों ओमफ्राय खोमायावबो जादों आसुरित आरो मा बुस्थु जाफेरा बेबायदि जादों माब्लाबा बेबायदि जाफेराखैमोन ओमफ्राय बिमा फिसाजों सानैनावल' जादों आरो बिफानाव जायाखै आसुरितसो मा होनो ओमफ्राय आखाइनिया रानाखैनो मोनफिनदोंसो मोनगासिनो ओमफ्राय बोरैबा गोमोदैबो गयो रानाखैनो आखाइनिया बिराद सागासिनो आरो दाबो ओमफ्राय नैबे आखाइयाव नैबेखि साइडखैबो दंमोन आं बेखौ नुवाखैनोमोन आरो उनावसो सानानै नायदोंमोन आङो मा बुस्थु होननानै मा जादों होननानै ओमफ्रायसो आयनायाव नायबासो मिथिबाय आरो दिनै नै अमा बेदर आं बेखौ दा रुनानै लागोन आरो एसेल' बारा बांद्राय रुबाथाय थावनाय मोना अमा बेदरखौ ओमफ्राय दं भिन्दि भाजा संगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो आरो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आङो दा अमा बेदरखौ रुनानै लागोनसै जोगोनार फिसा थाइसे दङ गोरलैसो आरो बि रायाखै ओमफ्राय बेजों संनो ना सङा जागासिनो माजों संगोन माजों सङा अमा बेदरा नै जा गोथाव जाखागोन देसिसो आरोना बे लकेल अमा बेदर बिराद ओमफ्राय बेखिनि माबा मैगं खुदुना मैगं बिबार बारजोबनाय आं बेखौ दा एवथ'ला ओमफ्राय बिदि खुमब्रा जालि थाइसे दङ खुमब्रा ना मा बिलाय खुमब्रायानो गोलाव जाद अमा बेदरखौ नै सारायाव जानबाय आङो दसे रुनोसै बारा गोबाव रुवा संख्रि एसे होनानै लाबाय ओमफ्राय अमा बेदरा जासान्दि माने आं सामब्राम फानलु माबानानै लानोसै सामब्रामफोरखौ जिरनानै लानोसै आरो रेडि खालामनानै लानोसै बिराद बार बारदों आरो अखाबो हाया एबार बोसोराव अखायानो गैया दाख्लैबावै एडभान्स सिगां हानानै थांग्रोजोब्बाय ओमफ्राय दा गायनायनि फुनायनि दिनाव अखायानो गैला आरो गामिखैबा हादोंना हायाखै मिथिया आरो जोंहाबो दैखौनो बायनानैसो लोंगासिनो दुगैनायफ्राबो बायनाय आरो ओमफ्राय लोंनायाथ' लोंनाय बायखानांगौखा ओमफ्राय दैखराव दैयानो गैया रानजोबनानै दं अखा हाबासो जागौमोन बे अखायानो गैया अखायानो मोजां हाया हाबाथाय ओरैनो एसेल' हायो जोगोनारजोंनो संसै आरो लोगोफोर अमा बेदरखौ ओमफ्राय खावसेल' होगोन आं बारा बुरजा होआ गोदैबो नङा जोगोनारा बारा गोरलैसो नालाय अमा बेदराव होनो थाखाय जिरा एसे होनोसै ओमफ्राय पाँचफोरन एसे गलमरिच ओमफ्राय लं दालचिनी इलाइची बेनिफ्राय जाब्रां गरनैसो होगोन बांद्राय होआ नङाबा बांद्राय होयोब्ला मेजेरो आरो बेनिफ्राय आङो दा बेखौ देनानै लानोसै एवनो लोगोफोर आङो बेदरखौबो आरामनो सुनानै लाबाय आरो ओमफ्राय मैगंखौबो सुनानै लाबाय
ओमफ्राय बेखिबो नै मस्ला मस्लि गासिबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय सामब्रामफोरखौबो हानानै लाबाय बेनिफ्राय सारायाबो दुंबाय आंना नै थाव होनोसै आङो दा आं अमा बेदरखौ एसे फोरानना दोनसै आरो लोगोफोर बुरजाथारमोन नालाय सेरसेयानोमोन अमा बेदरा ओमफ्राय संख्रि आरो हालदै होनानै एसे फोरानना दोनसै सान्दुंबो गैया मोजाङै सबायजों जानो होननानै ओमफ्राय नै आसारखौबो सान्दुङाव होनसै आङो दानो बाबाया नुफैबा जानो दावराव जालायगोन आरो स्कुल सुटि जायैनि सिगांनो थिखोनानै दोननांगोन दसे सान्दुङाव होनसै नङाबा गाज्रि जागोन आङो माबा होआखैना मा होनो बेखौ आसाराव होनाय भिनेगार ना मा होनो बेखौ आं दा भिन्दि एवनोसै भिन्दिखौ सुनानै हानानै लाखाबाय आरो आं बेलेग स्टाइलनि हादों दिनै भिन्दिखौ नै नायनोबो मोजां नुयोना दैया रानबाय एसे आरो रानबावथोंसै मोनबाय लोगोफोर आंना आं दा साखि नायनोसै एसे माबायदि जादों जा मेजेम मेजेमखा आरो बेदरा साखि नायनोसै आङो दरनैसो लानानै ओरैबायदि गोथाव जाखाबाय जोगोनारा रानायबा आरो बांसिन गोथाव जागौमोन गोरलैना आरो जोगोनारा ओंखाम जानोसै लोगोफोर
सुनानै मोखाङानो आंना माबा जाजोब्बाय उन्दुदोंमोन आङो लोगोफोर ओमफ्राय दा थाइजौ जानो नागिरदों मोनाबाय हा खुलिबाय पासता जाबाय थाइजौ हानदों थाइजौ जानोसै ओइनो हानगासिनो बाबुखौ हाननो दां नौमिन लोगोआ थाइजौआ ओरैबायदि गिदिर गिदिरखा आयौ अन्थाव बाथाव हानना लानानै जानानै अनबावै नै मोनसिगोन नै बेफारिनो फानहैनांसिगोनलै बिदाबो खम दाम मोनगोन जा बुरजा हानखाबाय आयै लखबजोबदोलाय बेसे बुरजा जाजोबनो हागोन ना फानबा खम दाम मोनगौमोन आङो आं लांनि र' आसार बनायनांगौ 100नि बारा मोनगौमोन खोमा 100नि बारा दं बेयाव गिदिर गिदिर दोनथाबा 100नि बारा जाबाय नोङो ओरै खराव रुजुनो आमला बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौनो लोगोफोर लोरोफो सोलाव खोनायाखै होनबा नोंथांमोना बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जायोब्ला थाइजौ जासिगोन खाजि जाबाय जासिगोन आरो थाइजौ जाग्राफोर थाइजौ जाग्राफोर ini ada matu-matu. Asal bekor. थाइजौ खाजि मोनसे मोनसे सुबुंनो हामागोन प्रसाद गोदै गोदै गोखै गैया दे गोदैसो प्रसाद गोदै र' मोनबावगोन आरो लास्टाव नांगौबा उनाव बिना जागोन दे जाबाय दे जाबायहाय Olin tenakay. Rasa pagod. Ay, bisa pa video ko kasi. Kinuha ko tayo more biliki. Bisa thabar bi more kibat mobileot. Ibot. Moi ako tayo kinasilu. Ni mo pamasin ki. Numero. Dilo age. Kaya numi rosto dilo. Manja ka ba man? Ay, lekha bili ala ba lekha bili ane. Kako sama ba ya? Apa pa riba? Ah, ini selain kan sana itu deh. Ang kabel dan sini. Ay, kapan nun nila jadi. Bibi ko so kapan rin pala. Kaya ko lagi sih bedo. Ah, bedo. Kaya ko lagi sih. Ang babang pa. Oh, tak. Jadi ko anis na ba siya? Kung hindi nakabat ka lang, di ba ito ba?
थाइजौ जानानै साहा लोंफैलायबा जों हरनायखौ नै पक'रि आइखौ नै पक'रि जानोसै पक'रि रोनाय जाफैदो साहा लोंनानै न'आव फैबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ बिदिब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ आरो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर बाय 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 मा जादों नोङो टेरे मेरे